सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गेजेरजों जोङो मोनसे मेसेज होनो सानो जायफोर जाखांफुनाय गथ'फोर एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा बा माने जिखुनु पार्टआनो लाया मानो लासै लासै जों दा सोलोंबाय थानायनि लामायाव दङ आरो बे सोलोंबाय थानाया दासो एसे माने गियार आप जादों आरो गियार आप जादों दा बयबो एसे इन्टारेस्टेड जादों आवगायाव जों जेब्ला सिनेमा दिहुनो खुब खममोन माने मानसिफ्रा सिनेमा गानो बायोमोन दा खिन्थु दिनैनि दिनाव नुनो मोन्दों जों दिनै ज' ज' सिनेमा गानायनि लाइनाव आगान होगासिनो दं आरोखि दिनैनि समाव बर' एसोसिएशना बेसेबां जौगादों ओरैनो दिनैनि समाव माने आवगायनिख्रुइ बहुत मदार्न जाबाय टेकनिक्सजोंबो बाहायनो रोंलांबाय गोदोथ' टेकनिशियान गैयामोन थिग टेकनिशियान गैयैफोराव माखासे प्रब्लेम जादोंमोन दा नोङो इनभेस्टमेन्टनि उपराव नोंनि फिल्मा मोजां जायो आरो टेकनिक बाहायोबा जोङो एफा एनै हिन्दी सिनेमाफोरजोंबो दा कम्पेयारेबोल हानायनि लामायाव थांगासिनो दं नोंथाङा बर' फिल्मावहाय बबे समनिफ्राय बबे सिनेमाखौ सिगां गिबिसिनै आबिद खालामामोन आङो सनखौ गोसोआव गैला आंनि सिगां फिल्मा जेथोनि उनाव फाथैलाय बिसिनायनि उनाव समायना बिबारनि गेसाव देन्था बेनि उनाव सतबांसा आरो गोबां दं गलाबनि मोदैयावबो दङ थ' सिगां गानोथ' बिराद लाजिदों एक्सुवेलि गावनि मोखांखौ देखायजेननो केमेरायाव बिराद लाजिनाय मोनो उनाव लासै लासै गायै मोजां एक्सपिरियेन्स जालांदों आरो नोंथाङाथ' दिनैसिमबो मेंनाय गैयै हिसाबै गोदान जेनेरेसनखौ नोंथाङा मा बुंनो सानो गोदान जेनेरेसनखौ आं बेखौनो बुंनो लुबैयो जाहाथे डिसिप्लिन भाबै सोलिनांगौ डिसिप्लिन एक्टर एक्ट्रिस माने जाहाथे खुनु गाज्रि बदनाम जायालासिनो समाजाव जाहाथे जों मोनसे मोजां मेसेज होनो हायो आरोखि जे बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशना ओरैबायदि मोनसे डिसिप्लिनजों सोलियो बे माने जाहाथे पृथिबीयावनो गोसारो आरोखि दा दिनैथ' मैयानिफ्राय जाबोबाय बिराद मोजां प्रग्राम जागासिनो दं दिनैबो दं दिनै दा मोनाबिलियाव एवार्ड प्रग्रामबो दं आरो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बिटिसिनि चिफ सार श्री हाग्रामा महिलारि सारानो नुजाफैनो होनदों आरो बिथाङा नुजाफैगोनबो आरो बिथाङा जथेस्थ' जोंखौ हेल्प होबाय इनकारेजबो होबाय आरो भबिष्यताव जोङो बिदिनो हेल्प आरो इनकारेजखौ मोनगोन होननानै मिजिंथियो सार ओरैनो बान्थाखौ फोसावबाय नामा ओरैनो फोसावथ'वाखै दासो बेखौ माने बै जोङो दाजे आइफा एवार्डफोरबायदि खालामा होमबा बेखौ जोङो बे रोखोम फार्स्ट टाइम खालामजोबनाय माने एसे आपग्रेसन खालामनाय जादों